मिथिया जायखिजाया नोंसोरा साख्रि लाबासो बे न'आव हिनजावा फैगोन नोंसोरनिया हिनजाव गोदाना मिथिया फालतु नङा गथ'फोर साख्रिखौथ' लाथारनांगोन आङो जानाय नङा आयै ओ आयै थांहोलांसै आङो नायबा बुर' आं दै गुदुं फुदुंदों र' लाबोनि आं र' थाथ' नोंहा दसेनो लोमजायो मायो नै इखौ लाना थांनाव दै फुदुं जागोन दे आयै आरो मोजां हो इन्टारभिउफ्रा साख्रि बाख्रिफोरखौ थाबनो लानो नाजाखादो बेखौनोथ' सानदोंमोन आयै खाफालसो खोथा दे नोंसोर मोजां नाजाबासो जागोन ना फरायनायखौबो खम फरायबाय बिफाबो गैला माबो गैला जारला जाजोब्बाय बहा थांदो बे खासेया नोंसा फंबाया आं मिथिया थादो आयै बेबा बहा थांदो बहा थांखो बियो गोरबो साला सिन्दलाबो गोदाव सोरावसो साला थाबुलायो आरो गारियाबो बायला जिलासो धैसा दासो फैनो मोनदों नों साला हा बहा थांनाय हा आं लोगोफोरजों सगाव लुदुसो गेलेदोंमोन ना नै गथ' बिख्रुजों मोनगोन नों गथ' ओरै थांलाय ओरै फैलाय खामानियावबो गैया मानियावबो गैया थावनि बेसेना बेसेबां जादों मिथिदों नोंसोरो थावनि बेसेन बारे मा जानोसै आं गोदोआवबो 100निसोमोन आरो दाबो 100नि सोगोन आं गारि सलायनोल' मानेल' साख्रिबो मावा माबो मावा माला बिदिया थांबाय नोंबो थां गथ' नोंबो थां मा बुंनाय आं सिगाङाव नोंखो हिनजाव लाबनो मोना गथ' नै मोनगोन आइ गथ'फोर ओरै फैलाय गोरबा आरे भाइ नोंसोरखौ मा खोनाबाय थादों आङो हा मा खोनादों हिनजाव लाना ओरै गिदिंलाय ओइ बाबु नोंबोथ' हिनजाव आं गोसो थोनो रोङा आरो हिनजाव गोसो थोनो रोङा मानसिफ्रा बुङो ओरै लांलाय ओरै लाबलाय हिनजाव लांलाय लाबलाय आंहा फैसायानो गैखायालै मानसिफ्रालाय बुंखागोन आयै आंथ' साख्रि नागिरबाय थाखादों ना जेरावबो बेरायनोबो मोनला बाखाबायसो आङो अ दिनैथ' माबो गैया बाबाबो गैया सानसेआवनो डान्स मारिनोसै आं लोगो हमनो थांसै आं आब'आसो मा होनो खिन्थानो हागोन नामा ओइ जेबो नङा थगायनानै थांगोन आं बहा थांनो माबा आब' ओइ खरखापारानि आंनि लोगो रिजुआ टाउनाव मायबा बायनो आं बेहायनो थांनि दे थांबाबो थब फैबानो जाबाय जागोन दे आब' थांबाय र' आंबो दिनै बेरायनो थांसै आयाबो दायो मोनायावसो फैगोन होनखादों हेल' बहा दङ थौ जोंहा पार्कआव बेरायनो थांनो दिनै बेरायनो न'आव रावबो गैखाया दिनै नंगौ नामा मा समाव अ जागोन दे ओंखार होनबालाय दे थाबनो ओंखारदो आंबो ओंखारलांनोसै जागोन दे येस लोगो हमनो नागिरदो नोंखौ साला उदैयालाय मा जाब्रबखोलै आया उदैया मा जादों नोंखौ साला नोङो लोगो हमनो थांनो नागिरदों ना नोंखौ हाला खिनायसिगोन हाथारला आं खिनो ओंखारनाया मा खालामनाय जादोंलै बियो खिनो ओंखारनायाव साला कुलि ओइ र' आंहा दाबो खियानो ओंखाराखै मा जाखो एसेबां दावराव आयै नायलाय इखो मा खालामदों बियो आं खिनो ओंखारनायाव
bे बिदिनो खा ओइ बाबा बिदि खिनो खादों नों मानो फालतु खालामबाय थायो नोङो है र' आं मेजानाया गेस जानाय खियानो आथा आथा जाना दोङो खियानो दाबो ओंखाराखै आंहा र' आधा घन्टा र' खिदोंना खियाखैथाय जल्दी Ha? Sabiya? Oi, Gwrbw! Gwrbw! Ma. Sabiya boरो आंनिया? Baik gैया? गैया आंनियाव Gैया? आंनावथ' गैयाना? साबि खोमानानै ओइ, जाबाय जोलै हर! दासो मोनद' साला आंखौथ' लिंहरदोंमोन जानि सासेया सेसलै जानला जालालै रायजासिगोन दाबो मोनफैला बियो र' बिखो सबाव फैथोल' मोनगोन आंजों र' लाखिथ' हनै आगै आइनो खोन्थानो हागोन बियो नों थांग्रोदो दे आं ओंखारनोसै दे होमबालाय बेखौसो जाहानि सासेखौ सानलायलायदोंमोन गारियाबो एखे नालाय दाबो सफैला हाबखालासो आं बिखो आयौ आब'आ नोंलाय बेयावलाय सोरखौ नेबाय थादों नोंलाय लोगोनि न'आथ' बैथिसो नङा आब' लोगोआ आंखौ बेहायनो नेनो थिनदों नोंलाय बहा थांनो आं बै लोगोनाव थांना फैनि दे होमबालाय थांगौबाय र' एसेबां गोबाव नेहोबाय थादो बे आंखौ दाबो सफैया बेबि एसेबां गोबाव आया गेसां खामानि थिनदो न'आव हिफोरखौ एसां सुनफिनदों आंसो फाय जफाय थाङा फाय थाङाबालाय फाय फैदोलै सना फै र' दा आंखौ पकरा जाहोआबा दे प्लेटनि जागोन आं प्लेटनि जाबायना बहा थांखो बियो सना नों माबायदि दङ हेल' हेलौ बहा दं नों नोंलाय बहा नै ओरै फै नुबाय दे थांगासिनो आङो फैदो जोबोर मोजां जायगा दङ बेरायहैनि जोंनिया वाव दा हेपिना पकरा प्लेटनि जाना नाय जागोना ओरैबायदि समायना जागा फैना बोरै मोनखो मोजां नांदों मोजां ना होमबालाय बेरायहैनि ओइ आंखौ जुलिया माब्ला लागोन देग्लायनो लागोन होनदोंमोन माथो समान बारलायलांबाय बेखौनोथ' सानदोंमोनलै आइया बुंदों आंखौ साख्रि लाग्रो होननानै दा मा खालामनो आं दे थाब नागिर नोंहा साख्रिया दे जागोन दे नै मालाय जरा ना जोंहाबो जिरायनोसै थ' होमबालाय लाजिनासो मोनलायलाङो आं मा आदा सोर फंबायसो फंबाय नों आब' नों लोगोनाव थांनो होननायालाय बेहाय माबायदि सफैखो नोंलाय नोंबो लोगोनाव थांनो होननाया बेयाव माबोरै सफैनांगौ फंबाय नों बेयाव बोरै आदा नोंबोलाय बेयाव बोरै नोंथ' बुंदोंमोन गुबुनाव थांगोन होननानै आदायाबो बुंदोंमोन ना साख्रि नागिरनो थांगोन होननाया फालतु नङा गथ' आइनो खोन्थाना होगोन आं नोंखौ नोंबो सन नोंखौबो आइनो खिन्थाना होगोन आं ओइ फंबाय आंनि हिन्जाव गाखायदों साल्लानो आंनि बयफ्रेन्ड गाखायदों साल्लानो आंनि बयफ्रेन्ड गाखायदों फंबाय नों बिदिसो र'